खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि। बोखावजाय सनितपुर जिल्ला बड'लेण्ड डिजिटेल खौरांगिरि गौथुमखौ दिनै दाफुंनाय जाबाय। बड'लेण्ड डिजिटेल खौरांगिरि गौथुम आफादा फैनानै सा दिकेजुलि गुदि बर' थुनलाइ आफादनि मावखुलियाव सनितपुर आरो बिश्वनाथ मोननै जिल्लानि खौरांगिरिफोरखौ लानानै बोखावजाय सनितपुर जिल्ला बड'लेण्ड डिजिटेल खौरांगिरि गौथुमखौ दानानै होफैनाय जायो। बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों बड'लेण्ड डिजिटेल खौरांगिरि गौथुमनि गाहाय नेहाथारि राकेश रामसियारि, लोगो आफादगिरि राजीब बर', लोगो आफादगिरि मैखोम बसुमतारी आरो बुंथिगिरि मोगथां बसुमतारी बिथांमोना लोगोसे सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि गासै बर' खौरांगिरि बिथांमोना मैखोमै बाहागो लायो। जिल्ला आफादनि गोदानै आफादगिरि महरै सखिय बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि महरै प्रदीप सरगयारिखौ बिबान होनाय जायो। गुदि बर' थुनलाइ आफादनि जे मावखुलि, बे मावखुलियाव जोङो बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि नैबे बोखावजाय सनितपुर जिल्ला, बे बोखावजाय सनितपुर जिल्लायाव थामहिनबा मोननै दङ बेवहाय बिश्वनाथ आरो सनितपुर बे जिल्लानि बा जिल्लाखौ दिनै जोङो दाफुंनाय जाबाय आरो थारैनो जोबोद गोजोननाय मोनदों जे बे हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै जोंनि खौरांगिरि गुबुन गुबुन जायगानि बा गुबुन गुबुन ओनसोलनि जे खौरांगिरिफोरा जे इउनिटि थामहिनबा खौसेथि लाखिनो थाखाय जोङो दिनै नैबे जिल्ला आफादखौ दिनै जों दाफुंनो हाबाय आरो बे आफादाव आफादगिरि महरै जोङो मोननो हादों बिथां सखिय बसुमतारी बिथांखौ आरो गाहाय नेहाथारि हिसाबाव मोननो हादों जों प्रदीप सरगयारि बिथांखौ जों मोननो हादों। जों आसा थिदों जे बिथांमोना जे बर'नि जे खौरांगिरि थामहिनबा नैबे बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि जे बिबान मोननानै बिथांमोना नैबे आफादखौ मोजाङै दैदेनलांगोन बेखौ मिजिंथिदों। बे बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि जे थांखि, बे थांखि आरो नोजोरा बेनो जे जोङो जाखिनि खौरांगिरिफोर दङ बे खौरांगिरिफोरनि गेजेराव खौसेथि लाबोनाय बे थांखिखौ जों लानानै दाफुंनाय जादों। जोंनि गेजेराव गोबां खौरांगिरिफोर जाखांदों जायखौ जोङो मबाइल मोनसे गंसे थायोब्लानो जों सासे खौरांगिरि होननानै गावखौ रिकगनाइज होयो। बे सासेयानो एडिटर, बे सासेयानो नोङो स्क्रिप्ट लिरग्रा, बे सासेयानो एंकर, बे सासेयानो रिपर्टिं खालामग्रा, बेफोर जोंनाव थासारिया जाबाय थादों जेराव जों गुलुं गुजुं जों मोनबाय थादों। जेराव जोङो गुबुन गुबुन जायगाफोराव जों जुदि नोजोर होयोब्ला खायसे खायसे जायगाफोराव खौरांगिरिनि जोंनाव आंखाल गैया। जावरिखांनाया फैनांगौ, नाथाय बेजों लोगोसेनो नों बेखौ प्रफेसनेल हिसाबाव लांनांगौ बा चेनेल मोनसेखौ सामलायलांनो थाखाय बेवहाय मावख'नि गोनांथि जायो। बेनि अनगायैबो जों बेवहाय खौरांगिरिजों लोगोसे एंकर बेफोरनि जोंनाव गोनांथि जायो। दा बैफोरखौ लायालासिनो सासेया गाव मबाइल गंसे लाबाय, गावनो चेनेल मोनसे बानायबाय, गोसो बायदि जायखौ जोंनि खौरांगिरिखौ बा खौरांखौ जिहेतु ब्रैथि स्तम्भ होननानै जेराव बुंनाय जादों, फर पिलार होननानै बुंनाय जादों, दा बेनि नेमखान्थिफोरखौ माखासेया मानियालासिनो जेरै गोसो बेफोरबायदि जों खालामबाय थानायखौ जों नुनो मोनदों। दा बैफोरखौ जोङो बोरैहाय जों बेखौ रिडिउस खालामनो, बोरैहाय जों बेखौ बैखौ जों होबथानो हायो, थामहिनबा बेखौ जोङो कन्ट्रलाव बोरैहाय लाबोनो हायो, बे थांखिजों जोङो बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशनखौ जों दानाय जादों आरो बेबायदिनो थांनाय 2019 मायथाइनिफ्राय दिनैसिम जोङो गुबुन गुबुन जायगाफोराव जिल्ला दानाय, गुबुन गुबुन जायगाफोराव जोङो नैबे समाव बे दाफुंनाय हाबाफारिया सोलिबाय थादों आरो बेनिनो दिनै नैबे सा सनितपुर बोखावजाय सनितपुर जिल्लाखौ दिनै जोङो दाफुंनाय जाबाय। थारैनो जोङो नैबे बाथ्राखौबो जोङो मख'नांगोन जिहेतु गोबां खेबावनो जोङो गोबां केसजों माने गुबुन हारिनि बा केसफोराव जों मोगा मोगि जानो गोनां जायो। दा खौरांगिरि हिसाबाव जोङो मदद मोननो नागिरा जिहेतु जोंनाव इउनिटि थायोब्लासो बा खौसेथि थायोब्लासो जोङो खौरांगिरिजों खौरांगिरि जुदि मदद होलायोब्लासो जों सासे खौरांगिरिया गावखौ सिकिउर साननो हायो। दा गौथुम गैयाब्ला जों सिकिउर जाया। दा बैफोरखौ जों फिल खालामदों, बैफोरखौ जों सानदों जे मोनसे गौथुम गैयाब्ला जोङो जुदि माब्लाबाफोर जुदि बबेबा मोनसे जायगायाव जे इसोरा जानाङाथों बा इसोरा दा खालामथों जे माबा मोनसे केस जायोब्ला जेन गाव हारसिं फिल खालामा, खौरांगिरिया गाव हारसिं फिल खालामा जे बेजों लोगोसे अर्गेनाइजेसन दं, बेजों लोगोसे जिल्ला आफाद दं, बेजों लोगोसे नैबे मिरुनि दैदेनगिरिफोर दङ। दा बेखौ जेन फिल खालामो, सिकिउर खालामो आरो रायजो राजाफोरनाव जे गावनि बा ओनसोलनि बे नैबे जिल्लानि जे मोजां खौरां जे बुथुमनायाव पाब्लिकनो बा गभर्नमेन्टनो मिथिहोनायाव
जेन बिहोमायाव जेन आरोबाव राफोद जानो हायो खौरांगिरि सासेया दा बेखौ थांखि लानानै बा बेफोरखौ नोजोर बोनानै जोङो जिल्ला दानाय हाबाफारिया सोलिबाय थादों आरो दिनै जोङो मिरुनिफ्राय बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि जे मिरुनिफ्राय मोनसे बिबानगिरिफोरा बा दैदेनगिरिफोरा फैनानै जों बेवहाय दानाय जादों आरो इयुननि समफोरावबो जों जाय जिल्लाफोराव जों दाफुङाखै बेवहाय जोङो दानाय जागोन आरो जों सानदों जे खौसेथिखौ जों लुबैदों आरो जोंनि गेजेराव खौरांगिरिजों खौरांगिरि जे कपारेट जालायनानै बा मदद होलायनानै जों खामानि मावो मानोना बे फोथाराव जोंनि खौरांगिरिफोर नैबे फोथाराव जोंहा बिराद रोंनो गोनांबो दङ गोबां जोंनाव रोंनो गोनां दङ आरो बै नैबे प्लेटफर्मनि गेजेरजोंनो जों माखासे सोलोंथाइखौबो जेन लानो हायो बेखौ जोङो मिजिंथिदों दा बे हिसाबाव जोङो नैबे हाबाफारिखौ थामहिनबा जिल्ला दानाय हाबाफारिखौ जों लाबाय थादों गोजोन्थों बेराम आजार जानाय सुबुंफोरनि थाखाय ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा गोबां खाबुफोर लाबोदों बे ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टाराव गोबां बेराम जानाय सोखानो हाग्रा मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोर दं क'क्राझार सहरनि खारगामि निउ फ्लाइअभारनि साखाथियाव थानाय ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा गोबां फेसिलिटिज एबा खाबुफोर फोसावदों ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारनि फेसिलिटिफोरानो जाबाय ऑब्स्टेट्रिक्स एन्ड गायनेक'ल'जी जेनेरेल सार्जारि अर्थ'पेडिक सार्जारि लेबरेटरि आल्ट्रासनोग्राफि केजुवेलिटी पेडियाट्रिक्स पेथोलॉजी फार्मेसी लापारोस्कोपी सार्जारि NICU एक्स-रे आरो ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन निखावरि सुबुंफोरनो ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा रेहाय होनाय जागोन आरो बेराम आजारफोरखौ बे ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टाराव मोजाङैनो देहाखौ फाहामथाय लाफैनो हागोन खम बेसेनाव जायखिजाया समावनो अपारेशन खालामनो हानाय जागोन आबुङै खौरां लाहरनो थाखाय 9395024949 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन आरो इमेल ishwarpoli30jun@gmail.com आव जगाजग खालामनो हागोन नमस्कार মই ईश्वर पलिक्लिनिक रिसार्च सेन्टाৰৰ सुपारिनटेन्डेन्ट डक्टर CK ডিমাৰীয়ে কৈছোঁ আমাৰ এই ईश्वर पलिक्लिनिक रिसार्च सेन्टारটো কোকৰাঝাৰৰ খাৰগাঁও ফ্লাইঅভাৰৰ তলতে এইটো নতুনকৈ আবাৰ স্থাপিত হৈছে এটা নাৰ্ছিং হোম ইয়াতে আমাৰ এই নাৰ্ছিং হোমত বিভিন্ন বিভাগৰ চিকিৎসা কৰা হয় যেনেকৈ অৰ্থ'পেডিক্সৰ আৰু গাইনক'লজি আৰু তাৰপিছতে জেনেৰেল চাৰ্জাৰী আৰু আমাৰ ইয়াতে জেনেৰেল চাৰ্জাৰী হোৱাৰ লগতে লেপাৰোস্কোপিক অপাৰেশ্যনো হয় আমাৰ ইয়াতে সুবিধা আছে যেনেকৈ আমাৰ লেবৰেটৰী আছে एक्स-रे सोनोग्राफी এইবিলাক সম্পূৰ্ণ আমি ৰাইজক সাৰ্ভিস দিবৰ কাৰণে যুগুতাইছোঁ ৰাইজ আমাৰ ইয়াতে OPD যেটো মানে বহিৰ্বিভাগৰ ৰোগী চোৱা হয় সেইটো আমাৰ চোৱা হয় তাৰোপৰি দিনে ৰাতি আমাৰ ইয়াতে অপাৰেশ্যন কৰা হয় গোটেইখিনি সুবিধা আপোনালোকে পাব ইয়াৰ উপৰিও যিসকল লোক আৰ্থিকভাৱে তেওঁলোকৰ দুৰ্বল তেওঁলোকক আমি ৰেহাই ৰেটত আমি চিকিৎসা কৰিবৰ কাৰণে যত্ন কৰিম